लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां खौरां होनो लानाय जादों। दा बे गोनां खौराङा मा नोंथांमोना जोबजासिम नायलांबा हमनो हानाय जागोन। दा बाहाय नोंथांमोना सावगारियाव नुनो मोननाय जादों जे सान मोनसेनि दा सान मन'नाय बे सान मन'नायखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों। दा देग्लाय 2020 मायथाइनि फैगौ 21 जुन खालि गिबि सान मन'नाय जागोन बे बोसोरनि आरो बे गिबि सान मन'नायजों लोब्बा थानाय मा जाहोन एबा बबे समाव जागोन आरो मा मिथिनो गोनां दङ बिनि सोमोन्दै नोंथांमोननो आं बाहाय दिन्थिनो नागिरदों। दा बे सान मन'नाया बुहुमनि गोबां ओनसोलजों लोगोसे जोंनि भारतआवबो गोबां गोहोम खोख्लैनो हागौ होनदों। आसामावबो बियो गोबां गोहोम खोख्लैगोन होनदों आरो बेनिनो आसामाव बियो फ्राय फुंनि 5:15 जागायजेननो हागौ होनदों आरो बिनिफ्राय ओनसोल लायै ओनसोल हथात आसामनि जाय सानजा ओनसोलथिंनिफ्राय जागायजेननानै सोनाब ओनसोलसिम दा बियो समा जागायजेननाया गोरोबलायनाय नङा। दा जिहेतु 9:15 होनदों दा बे 9:15 उनावहाय बबेबा मोनसे आसामनि खोन्दोआवहाय 10 बाजियावबो जाहैनो हागौ। जेरै आसामनि गुवाहाटि नोगोराव बा गुवाहाटि ओनसोलावहाय 10:57 जागायगोन होनदों। दा बेबादिनो गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन सम जानो हागौ, नाथाय जागायजेननायखौ 9:15 होननानै बुंनाय जादों। दा बे समनि सान मन'नाया मोनसे रिं अफ फायार एबा अरनि बेंखन जागोन होनदों। जेरै नोंथांमोना सावगारियाव नुदों, दा बेनि बायदि जायाबो जानो हागौ, दा बेनिफ्राय रासिनबो जानो हागौ। दा बेबायदि रिं अफ फायार एबा अरनि बेंखनआ जोंनि सुबुंनि मेगननि थाखाय जोबोद खहा गोनां होनदों। दा बेनि थाखायनो बे सान मन'नायखौ रावखौबो मेगनजों दानाय होननानै बुंदों। हथात मेगनजों नायनायखौ जोंखौ बादा होदों आरो मेगनजों नायोब्ला जोंनि मेगननि गोबां खहा जानो हागौ होनदों। दा बे सान मन'नाया फ्राय सानजौफुनि 2 बाजिहालागै थाहैनो हागौ होनदों। आरो दा बेखौबो बुंनाया मोजांदि नोंथांमोननि थाखाय बा जोंनि आसामनि गुबुन गुबुन ओनसोल लायै ओनसोल बियो 2 बाजिनि सिगां बा 2 बाजिनि एसे लेटबो जाहैनो हागौ बा 2 बाजिनि सिगांबो जोबनो हागौ होनदों। दा बेनिफ्राय बे रादाबखौ खौरां बिजोंफोराव गोबां नुगासिनो दं, नोंथांमोनाबो नायगासिनो दंखायोबो जानो हागौ। अब्लाबो नोंथांमोननो बे बाथ्राखौ फिन फोसावफिनबावनाय जाबाय आरो नोंथांमोना जुदि गद-गुदि नायफिननो लुबैदोंबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामनानै लानो हानाय जागोन। बे बाथ्राखौ नोंथाङा मिथिबाय, नाथाय नोंथांनि गुबुन लोगोआ मिथियाखै जानो हागौ। दा बेनि थाखायनो नोंथाङा बे बाथ्राखौ खिन्थानानै होब्लानो जाबाय, एबा खिन्थायाब्लाबो नोंथांमोना बेखौ शेयार खालामनानै होब्लानो जाबाय आरो शेयार खालामनानै हो भिडिअखौ। दा बेखिनि एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय, गोजोन्थों।